हायुङारि जोंनि मानास। मानास नों मासे जेरैबो समायना, दैमा दैसा बोहैनायजों मोसाग्लांदों हाजो हायेन जेरैबो उदां गोसोयै। नोंनि बिखायावनो दावबायारिफोरनि रोजाबनाय देंखोआव सोमोनांथाव जुनारफोरनि रेगे रेगां फसंनाय जेराव खौसेथि नखराव जेब्लायबो रिंखाङो हैया मैया। हायेननिफ्राय गोमसारहैदों सेरजा सिफुं खामनि देंखो, रोजाबदों मोसादों गान्दा मै फेलेंगि लोगोसे फैलाव हायेन। मोसा मै दाउ दावराय सिखिरि मुहिहोदों नोंनि बिखायाव सोमोनांथाव गोमोथाव सुबुंनि थांलाय फैलाय अननायनि थफ्लासे बान्दो। मानास नों अरायबो था इयुननि जुग जुगानि। मानास नों अरायबो था इयुननि जुग जुगानि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।